आदसा हाबाफारियाथ' नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे गसाइगाव जिल्लायाव बे 3 बोसोरारि बे एनुवेल कनफारेन्स खुंदोंथ' बेहाय 31 आरो 31 थारिखखौ बे लादों आरो बे हाबाफारियाव आं दिनै 31 थारिखआव गेवलां मेलाव आलासि महरै बेहाय आं फैदों आरो बेहाय आलासि महरै जि बाहागो लादों बेहाय आं बे बाथौ गौथुमनि बेखौ बाथौखौ फेहेरनाय बाथौखौ फोगोमनाय बाथौखौ फोसाबनाय बे हाबाफारिखौ आरो बे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायनि जि हाबाफारि दङ जोंनि बाथौ गौथुमनि बे हाबाफारिनि सायाव आं रायजोफोरनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंबाय जोंनि बे बाथौ धोरोमा मोनसे जोंनि गेजेरनि बे दा जोङो मोनसे बे धोरोमखौ जों बयबो अनसायनाय बयबो मोजां मोननाय मुलुगनां बे धोरोम हिसाबै खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों बे धोरोमनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि आरो बर' माहारिखौ जों दावगाहोनायजों लोगोसे जों गुबुन गुबुन हारिनि बा गुबुन गुबुन धोरोमजों ज' गोरोबलायनानै अनलायनाय आरो जों दावगानाय बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय जों नाजाबाय थादों जाहाथे जोङो दानि बे मुलुगाव दानि बे क्रिटिकेल बे मुगायाव बे धोरोम फालिनायनि गेजेरजों जाहाथे मानसिफोरनि गेजेराव सुख शान्ति लाबोनो हायो बेनो जोंनि हाबाफारि आरो बेफोरनि सायाव जों खामानि मावदों जों बेखौ लाइमोनफोरनि थाखाय बेखौ फोसावनायनि जों लामाबो लादों दा बेखौ जोङो माखासे हाबाफारिनि गेजेरजों जेरै जोङो बे जोंनि बे सिबिनाय खान्थियाव उन्दैफोरनिफ्रायनो जोंबो बेसोरखौ बाथौ थानसालिफ्राव बे आर'ज हाबाफारिफ्राव जोङो माबानायनि गेजेरजों ओमफ्राय सम सम बिदिनो मेल मिटिं खालामनायनि गेजेरजों बिदि खालामो आरो थिग बिदिनो जोंनि बे दौरि हान्जा जायफोर फुजारिफोर दङ बिसोरखौबो जोङो मोनसे माने मोनसे फर्मेलिटिजों मोजाङैनो जोङो सिस्टेमेटिक जाहाथे जों फोरोंनो हायो बिनि थाखायबो जों बेब'स्था लादों। आङो दिनैनि हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै नैबे गसाइगाव जिल्लाया लिंनायखाय आं फैदों आरो बे लिंनायनि गेजेरजों जे जोङो धोरोमनि आसार खान्थि बेनि सायाव आरो हिन्जावफोरनि धोरोम सिबिनायाव जोङो मा बेलायाव दावगालांनो हागोन आरो गथ'फोरखौ जोङो इयुन फिउचाराव धोरोमनि गेजेरजों दिक्षाफोरखौ बोरै होलांनो हागोन बेफोरनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय आङो लेंना लाबोनायलाय आं बेखिनि बिबुंथिखौ होनो हादों। बाथौ सिबिनाया माबायदि जानांगौ आरो लाइमोनफोरखौ बाथौ सिबिनाय बिथिङाव मा खावलायो? बाथौ सिबिनायाव जोंहा ओरैबायसा मोनसे खान्थि थानांगौ जे जोङो स्ट्रङै जोंनि धोरोमखौ दिक्षा माबानो थाखाय जोंनि गोसो गोरबोजों जोङो गावनि गथ'नि मोजांनि थाखाय आरो समाजखान्थिखौ सलायलांनायाव जोङो धोरोमजों लोगोसे जोङो गोजौ थासारियाव लांफिनो थाखाय जोङो धोरोमखौ सिबिनानै जोङो धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय जोङो साफ्रोम बिमा माहारि एबा साफ्रोम बर' मानसिफोरा लाइमोनफोराबो जेनेबा बर' समाजनि मानसिफोरानो बे धोरोमखौ लानानै मोनसे सांग्रांथि लामाजों आवगायलांनो थाखाय सानो आरो धोरोम सिबिनायावथ' जोंहा बिमा माहारिया ओरैबायसा गोग्गोम लानांगौ मानो होनबा जोङो धोरोमजोंनो लोगोसे जोंहा जोंनि गथ'फोरखौ जोङो दावगाहोलांनो हायो आरो बेवहाय जोङो धोरोम सिबिनायाव गथ'फोरखौ जोङो मोनसे थासारिनि लेभेलजों जे गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ नायोबा इसोरखौ बिराद फोथायो जोंनिया दिनै जोङो इसोरखौ फोथायनाय गैयैयाव गिनाय गैयैयाव दिनै जोंनि गथ'फोरा मा होनदों खोमसि लामाथिं आगान सुरलांबाय थादों जाय मानसिफोरा धोरोमनि बिस्सासि थाया जाय मानसिफोरा धोरोमनि सान्थौआव गैया बे मानसिफोरा गाज्रि खामानि मावनो गिया जाय मानसिफोरा धोरोमनि थासारियाव नांथाबनानै थायो बिसोरो गाज्रि लेभेलनि लामाखौ मिथियो मानो होनबा बे रखम खामानि मावबा इसोरनि दरबारखौ मोननो हानाय नङा बेखौ साननानै बिसोर माबायो आरो गिनाय फायो खिन्थु बे रखम साज्रां जोङो इसोरनि दिक्षाखौ होआबा बिसोरो गावसोरनि अहंकारि गोसोजों बिसोरो थांनो हायो दा बेनिखायनो बिमा बिफाफोरा बेखौ दिथागिरि खालामनानै गावनि गथ'खौ मोनसे इसोरनि लामाथिं बावनो होनाय आलारि सावनो होनांगौ नङाबा आरो आलारिनि अनगायै
बिमा बिफाखौ खुलुमनो होनांगौ बिबै बिबौखौ खुलुमनो होनांगौ महाबा थाङोबा बिसोरखौ अनसायनानै गावनि बिबै बिमाखौ खुलुमनानै महाबा आं आमुगाव थांनो बेफोरबायसा बाथ्राखौ बिमाफोरा फोरोंनो नांगौ आरो होमबासो जोङो गुबुन माबाथिं इसोरनि दरबाराव मोनसे माबाखौ लाबोनो हागोन आरो गोबाङानो बाथौखौ सिबियो मेडाम बाथौ आर'जखौ रोंजोबा बेखायनो होनदों आङो दै लेक्साराव जाय मानसिफोरा आर'जनि लेभेलजों दावगालांनो हाया जोंहा आर'जजोंनो जोङो बुहुमनि बिलाट लाथानि जायफोर दङ सुबुं माहारि दङ बिसोरनि गोसोखौ सुंग्रिखांहोनो हायो आरो आर'जनि देंखोजोंनो जोङो बुहुमनि मानसिफोरखौ सिनायथि होनो हायो जाय आर'जखौ जोङो खोनायोब्ला गोसोआव गिसोमनाय मोनो गोसोआव गिखांनाय मोनो सुंग्रिखांनाय मोनो गिखांनाय मोनो दा जोंहा गुबुन धोरोमफोरनियावबो आर'जनि गेजेरजोंसो जोङो मोनसे माबाखौ धोरोमखौ बिसासथियाव लाबोनो हायो थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो